खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आङो मोनसे बार्निं टपिकनि सायाव सावरायनो थाखाय स' नोंथांमोननो आङो डिटेल्स होनो नाजागोन आं जेसेबांसिम मिथिगौ सुंद' समनि गेजेराव गासैखौबो मिथियाबाबो जेसेबां हायो इम्परटेन्ट बे इस्युनि पइन्टफोरखौ आङो नोंथांमोननि सेराव बुंनो थाखाय नाजानि थ' सेपारेट डिरेक्टर बयनिबो खुगायाव सेपारेट डिरेक्टर आरो सेपारेट डिरेक्टर माने गोबां बोसोरनिफ्राय बर' साहित्य सभायाबो आन्दलन खालामबोदोंमोन सेपारेट डिरेक्टर नांगौ होननानै एबसु बहुत बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनो सेपारेट डिरेक्टरेट नांगौ होननानै आन्दलन खालामनाया गोदान बाथ्रा नंला गोबां बोसोर जाबोबाय बर'यै बुंदों आलादा बिथोनगिरि हुकिया सन्चालकालय होनना बुंदों हारसाफोरा सेपारेट डिरेक्टरेटखौ मानो नांगौ बिखौ मोनोब्ला मा जागोन बिनि सोमोन्दै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो नाजानि नोंथांमोननि सेराव गोरलै बाथ्राजों गोरलै रावजों बुजायनो नाजागोन नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैयोब्ला सेपारेट डिरेक्टरेटनि सोमोन्दै आंनि भिडिअखौ नायजागोन नङाब्ला स्किप खालामजागोन डाइरेक्ट स्किप खालामजागोन आरो मिथिनो लुगैदोंबा फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायजागोन बे सेपारेट डिरेक्टरेटआनो दिनै बिटिआर सुक्तिनि 6.4 दफायाव लिरनाय दं जे बर'फोरनो सेपारेट डिरेक्टरेट होनाय जासिगोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों ओमफ्राय दिनै 31 आगस्ट 2020 नि 2 बाजि बेलासिनि 2 बाजि रिंगा मिनिटाव बे सेपारेट डिरेक्टरेटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाय जासिगोन होननानै खौरां मोनदों नाथाय अफिसियेल इनफरमेसन नङा बियो खोनानो मोनदों थ' बेखौ बुंबाय दाना बै सेपारेट डिरेक्टरेटखौ मानो नांगौ सेपारेट डिरेक्टरा जाबाय बियो सोलोंथाइनि फोथाराव खामानि मावग्रा मोनसे अफिसियेल टीम सेपारेट डिरेक्टरेटआ जायोबा नाम्बार 1 पइन्ट्स बे अफिसाव बे सेपारेट डिरेक्टरेटनि अफिसाव बर'नि सानैसो मानसिफ्रा साख्रि मोनगोन अन्तत आङो मिथिया थेवब्लाबोथ' 50 निफ्राय 100 जन मानसिफ्रा आन्दासै बुंदों आंहा खुनु आइडिया गैया सेपारेट डिरेक्टरेटआव खैजन मानसिया साख्रि मावो ओरैनो आन्दासै बुंदों आं अन्तत खमबाबोथ' 50 जननिफ्राय मेक्सिमाम 100 जन मानसि हयथ' बेयाव इंगेज जागोन आं आन्दासै बुंदों बर' मानसिफोर साख्रि मोनगोन नों आं सोरनिबा लेखा गोरों सोरबा MA BEd खालामना थानाय सोरबा MSc BSc खालामना थानाय सोरबा माने BEd MAd खालामनानै थानाय जोंनि बर' गथ'फ्रा बै अफिसाव साख्रि मोनगोन 1 नाम्बार पइन्ट 2 नाम्बार पइन्ट सेपारेट डिरेक्टरा जाबाय सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावग्रा मोनसे अफिसियेल टीम मोनसे अफिस दाना बै सेपारेट डिरेक्टरेटआ जोंनि बर' मिडियामनि बिथिङाव खामानि मावगोन माबायदि जोंनि गथ'फ्रा जोंनि जायफ्रा गभर्नमेन्ट स्कुलाव ME स्कुल LP स्कुल आरो हाई स्कुलाव फरायो नांगौ बायदि बिजाब मोना एडमिशन लानायनि उनाव 3 बोसोर माने 3 माह 4 माह फार्स्ट इभालुएसन माने हाफ इयारलि एग्जामसिं मालाबा माने एग्जाम होनो थाखाय बिजाबखौनो फरायनो मोना माने आसाम सरकारा जोंखौ मा खालामो गुरुत्व होआ जोंनि LP स्कुलफोराव ME स्कुलफोराव थोजासे किताब माने मोननांगौखौ गुरुत्व लाया मोनाबाबो मोना मिथिया आरो ओरैनो जास्ट दिहुननांगौ साफायनानै माखासेल' साफायना दोनबाय नांगौ सेबांनि बिजाबफोरखौ साफाया जायनि जाहोनाव माने जों आसाम सरकारा माने गुरुत्व लाया जे माबे स्कुलाव गथ'फोरा बिजाब मोनजोबदों माबे स्कुलाव गथ'फोरा बिजाब मोनाखै खैजन फरायसाफोरा बर' फरायसाफोरा बिजाब मोनदों खैजनफोरा बिजाब मोनाखै बे बुस्थुखौ उदिस लाया आसाम सरकारा आसाम सरकारनि सेबाया दाना सेबा बायदिनो जोंनि बर' दा सेबाया दुलाराय आसामनि फरायसाफोरनि बा शिक्षा सोलोंथाइ दिगनि खामानिफोरखौ मावो दाना सेपारेट डिरेक्टरेटआ एन्टायार BTC आरो BTRनि सोलोंथाइनि बिथिंखौ नायगोन दानिया दाना बेनिखायनो जोंनि BTR ओनसोलाव अर्थात बर'फ्रानो मेजरिटि बर'फ्रा बेयाव नांगौ बायदि खिताब मोनसिगोन LP स्कुलफ्राव नांगौ बायदि खिताब मोनसिगोन ME स्कुलफ्राव नांगौ बायदि खिताब मोनसिगोन बिजाबनि जेंनाया जोबसिगोन 2 नाम्बार 3 नाम्बार पइन्ट दाना मा ओरैबायदि माखासे स्कुलफोर दङ दाबायदियाव माखासे एग्जामफोरावनो पेपार फैया पेपारफोरा भुल फैयो गोरोन्थि फैयो मालाबा एसामिस पेपारखौनो लिरनो गोनां जायो बर' स्टुडेन्टफोरा
मालाबा दाखालि बावैसो अनलाइन माखासे क्लास जानानै थांबाय लकडाउनाव बर' पेपारानो गैया सब एसामिस पेपारखौ सोलिनो गोनां जादों दानिया बै प्रब्लेमनिफ्राय जोङो माने बारग'सिगोन एसामिस पेपार लिरनो गोनां जानाय मालाबा पेपारानो साबजेक्टनि पेपारानो फैया बेबायदि प्रब्लेमनिफ्राय फैसिगोन जोंनि बर' फरायसाफ्रा बेबायदि पेपारनि जेंना जानाय नंलिया नेक्स्ट प्रब्लेम मा सलुसन जागोन जोंना नेक्स्ट प्रब्लेम मा माखासे बिजाबखौथ' थोजासे बिबांनि मोनामोन आरो जै गांनैसो बिजाब मोनो बिजाबफोरावबो माखासे सेन्टेन्सफोरा भुल फैयो वार्ड्सफोरा भुल फैयो बिजाबफोरानो भुल फैयो माबा माबि शब्द अर्थ गोबां भुल फैयो दानिया बै गथ'फोरनि बिजाबफोराव भुल फैनाय नंलिया बिजाबानो भुल फैयोबा बे गथ'आ मा सोलोंथाइ मोनगोन दा बेनिखायनो सेपारेट डिरेक्टरेट जायोबाथाय बिजाबा भुल फैनाय नंलिया बिजाबखौ सम मथे मोनसिगोन पेपारखौ एसामिस पेपार लिरनो गोनां जानाय नंलिया पेपारा थोजासे रोखोमनि फैसिगोन थ' बेबायदि नेक्स्ट प्रब्लेम आरो भेरि इम्पर्टेन्ट जोंनि थाखाय सेपारेट डिरेक्टरेटआ जोंनिया मोनफ्रोम बोसोरावनो फाइनेल परिखा जायो मेट्रिक परिखा हायर सेकेन्डारि फाइनेल परिखा मोननैल' लाथ'नि आङो बे मोननैनि सोमोन्दै सावरायनि मोनफ्रोमबो मेट्रिक परिखायाव जोंनि बर' गथ'फ्रा स्टेन्ड खालामा हारसाफ्रा मालाय स्टेन्ड खालामो जोंनि बर' गथ'फ्रा स्टेन्ड खालामा हायर सेकेन्डारि फाइनेल एग्जामाव जोंनि गथ'फ्रा स्टेन्ड खालामा गोबावनो सासे खालामो गोबां बोसोरनि उनाव मालाबा सासे थें खासे सासेल' स्टेन्ड खालामो मानो बे स्टेन्ड खालामनायनि जिथु क्राइटेरिया मार्क्स लाखिनाय पेपारनि जिथु स्टेन्डार्ड बे एखे पेपारनि स्टेन्डार्डखौनो जोङो जेनेरेल मानसिफोरखौ कम्पिट खालामनो गोनां जायो खुनु बेयाव जेनेबा नोंसोर ST नोंसोरनो स्टेन्ड खालामनो थाखाय 5 मार्क्स रेहाय होनाय जागोन कम मार्क्स मोनबाबो स्टेन्ड खालामनायाव हमनाय जागोन बिदि खुनु रिलेक्सेसन गैया बेयाव दानिया खिन्थु सेपारेट डिरेक्टरेट मोनोबाथाय जोंनिया बोसोरफ्रोमबो स्टेन्ड खालामनाय गथ' ओंखारसिगोन फरायसा ओंखारसिगोन हायर सेकेन्डारियाव आरो मेट्रिक परिखायाव मानोना बै सेपारेट डिरेक्टरेटआ जोंनि बिटिआर ओनसोलनि एग्जामफोरखौ लासिगोन मेट्रिक परिखानि हायर सेकेन्डारि परिखानि जिथु जायखिजाया खामानि बा परिखानि खामानि बा जायखिजाया सोलोंथाइ बिथिंनि खामानि मावनायखौ सेपारेट डिरेक्टरेटआ मावसिगोन सेपारेट डिरेक्टरेटआव स्टेन्ड खालामनायनि केटेगरिया बेलेग जासिगोन आसामनि स्टेन्ड खालामनायफोरा बेलेग दाना बिटिआरनि BTCनि स्टेन्ड खालामनाय स्टुडेन्टफोरनि ग्रुपआ बेलेग जासिगोन दाना सेपारेटनि बिटिआर एबा BTCनि सेपारेट डिरेक्टरेटनि आन्डाराव बर'फोराबो स्टेन्ड खालामनो हासिगोन मेट्रिक परिखायाव हायर सेकेन्डारि परिखायाव बेयो जोंनि थाखाय गोबां लाब दा बेनिखायनो जोंनियाबो बोसोरफ्रोमबो स्टेन्ड खालामनाय फरायसा ओंखारसिगोन फाइनेल एग्जामफोराव मेट्रिक परिखायावनो जा हायर सेकेन्डारि परिखायावनो जा जोंनि थाखाय सेपारेट डिरेक्टरा बिराद इम्पर्टेन्ट बेनिखायनो नेक्स्ट दाना जोंनि माखासे स्कुलफोरा भेन्सार जानानै दङ स्कुल बिल्डिं गैया भेन्सार स्कुलफोराव मास्टारफोरा दरमा मोना मा मोना हदाय थांबाय थानो गोनां जादों 1 थाखा फैसा मोना साख्रिखौबो गारथावा जासिगोन जां नंनानै माने साख्रिखौ गारनो लुबैया खिन्थु बेयावनो जासिगोन जां भेन्सार स्कुलनो खाथि माखासेया माने रिटायारबो मोनलायलांबाय दरमाबो मोनदिया दिनैबो माखासे मानसिफोरा बारायनानै दङ भेन्सार स्कुलफोरा दाबो सरकारि जायाखै बै प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनायनि किसुमान इनिशिएटिभ लानो हासिगोन सेपारेट डिरेक्टरेटआ खामानिखौ मावनो हायाबाबो बियो किसु अंख माबा मोनसे अंख हिसाब निकास बियो प्रभिन्सियलाइज खालामनायनि जा स्कुलनि हिसाब बेसेबां प्रभिन्सियलाइज दं खैजोन मास्टारा दरमा मोनाखै बेसां मास्टारा मोनदों बेसाङा मोनाखै मुवा मा सर्टेज दं मा स्कुलाव एभ्रिथिं बुस्थुफोरखौ दानिया बे सेपारेट डिरेक्टरेटआ नायबिजिरनो हासिगोन आरो रिपर्टफोरखौ कनसार्निं डिपार्टमेन्टनो हरनो हासिगोन आसाम सरकारनो जा बा बिटिआरनो जा बेखौ मावनांगौ होननानै माने शिक्षा बिथिंनि सोलोंथाइ बिथिंनि माखासे जेंनाफोरखौ सलुसन खालामनो थाखाय कनसार्निं डिपार्टमेन्टनो बिनि रिपर्टफोरखौ हरनो हासिगोन आरो बेखौ भेन्सारनिफ्राय प्रभिन्सियलाइज जानाय मास्टार गैयिनिफ्राय मास्टार जानाय माखासे स्कुलफोराव सासेल' मास्टार थायो LP स्कुलफोराव बेखौ 2-3 नांगौ बायदि खालामनाय माखासे ME स्कुलफोराव नांगौ बायदि टिचार गैया बेफोरनि प्रब्लेमफोरखौ माने बे सेपारेट डिरेक्टरेटआ नायबिजिरनो हासिगोन आरो कनसार्निं डिपार्टमेन्टनो बे प्रब्लेमफोरखौ माने प्लेस खालामनो हासिगोन आरो समाधान खालामनो हासिगोन थ' बेबायदि माखासे इम्पर्टेन्ट खामानि जोंहा जाफुंसिगोन बर' मिडियामनि बिथिङाव बर' मिडियामनि बेलायाव सेपारेट डिरेक्टरेटआ दिनै अर्थात 31 आगस्ट 2020 नि 2टा बाजियाव जुदि सेपारेट डिरेक्टरेटआ इमप्लिमेन्टेड जायोबा जोंहा बे खामानिफोरा जासिगोन होननानै आसा खालामनो हासिगोन ओके भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालाम कमेन्ट खालाम थेंक इउ